जोंनियाहा बिराद आइरन दंसोयो जोंहा सरनासो लोंखायो नालाय दा नों बेखौ डाइरेक्ट लोंबा आइरनखौसो लोंनाय जागौमोन नै बेखौनो लोंदो थेंक इउलै नोंथाङा माने नोङो आंखौ जोबोद हेल्प खालामबाय दायो बिराद दै गांसोदोंमोन आङो दै गांनायखौलाय लोङो हराबा माथो जानो हाबसो नांगोन माथो बेखायनो जेबो नङा दे लोंलांबानो जाबाय दै गांनायखौलाय आरो लोङाबा एथ' गोजान लामा हान्थिनाय नोंथ' गांखागोनानो आंथ' बिदि सानाखैमोनलै जे बेहायबो बर' फेमिलि दं होननानै माने लोगो मोनगोन होननानै ना इमान गामि गोथौना आरो गामियानो माथो न'खरसे ना न'खरनै बेफोरबायदिल' मोनबोदों आङो नोंस्राजों न'खरनैल' जागोनदां बिथिंजाय न'आनो गैस्रायाना ससे थांबावबासो मोनगोन जोंना ओरै एक्सट्रा खना जाहैयो आरो ना नङाबालाय एसे गोजान गोजानसो जायो आरो अके थेंक इउ दै गांनायखौ लोंहरबायलै नों दिनै बिराद गिदिर हेल्प खालामबाय आंखो नङाबा गांनाया हालामोन आङो दे जेबो नङा गुसुथार जोंनाथ' ओरैनो जेबो फ्रिज थिज गैया थेवब्लाबो गुसु जायो जोंना दैया जायोलै दै गाङोबानो जायो दे गुसु नांलायलाया आंनो बा मेहेर थाङै थुङै एफा हाग्रा गुदु ओरैजाय जाहारबारिथिंजाय फैबाय ओमफ्राय दा नोङो एथ' समायना सिख्लाखौसो लोगो मोनफैबावबायलै बेबो बर'लायबावसैलै गोसोफ्रा थिग दङ खोमालै जा मोजां दै गिलाससे लाबोना होफैलायबावबायसो आंनो नङाबा आं दंखलनिखौसो लोंलाबायनो नागिरबायमोन सोरबा सिनाय हायि सिख्लानि आखाइनि दै मोनलायसिगोनलायलै मेहेर बहाबा थांनो ओंखारनाया दे थिगानो दङ अ बेसेरा सोरबा बिराद दै गांसोनानै फैदोंमोन जेबो नंला दा दै लोंबायना ओमफ्राय नों बहाथो थांनो होन्दोंमोनलाय आङो ना लोगोफोरजों दैयाव दुगैनो होननानै थांनो ओंखारदोंमोनलै आयौ मानो नोंस्रा न'आव दै गैया आरो दुगैनो बेबायदि नङालै बेरायनोसो थांनो ओंखारदोंमोन जों मोनसे जायगायावहाय दाना लोगोफोरजों एसे ससेयाव जमा फैबाय दा बिसोर थांग्रोबाय आंहा एसे उन जादोंमोन ना लामाखौनो आन्दायबाय ओमफ्राय फैयैथ' नेटानो नांबावलासो मेपजों थांबाय दंमोन आङो ससेखौ दा बेखिनियावहायसो आन्दायबायलै नों मिन्थिगौ नामाथाय अ आं बुजिबाय बिदिबा बे मानसिफोरा दासान्दि जि थांसावदोंना गरमाव दुगैनो ओइ मोनसे माबा दैमायाव बेहायसो थांनो नागिरदोंदां नोंसोरो जोंनिफ्राय एसेल' गोजानसै बियो ससे थांबावबानो मोनसे टार्निं मोनगोन बे टार्निंजोंहाय मोनसे फिसा बाजार जायो आरोना बे बाजार खाथिथिं थांबानो मोनसिगोन दे थांनाय नांसिगोनलै बिदिबा औ दे लोंदो दैया जागोन दे गांनाया हाथारलामोनलै मा खालामखो नों नों फैदोंमोन बेयावहाय दै लोंनो नाथाय नै आंनि माया बिजालाव नों एकदमबारे गावनो गाव खोद फैसनना लानानै सेस जाबायना दाना बा मैना बा गोदै गोदै रायलायफ्रानो एकदमबारे नों मानसिफोरखौ गावनिथिं बोनो हाखायो दे आरो दिनैथ' सिखारखौनो नागिरना लायासै सोरबा सासे फैलायबाय आरोबा आंथ' ना बेफोरबायदि ओरैनो हिगार हरखायालै आं जाबाय हारे जायखौ मोनो मोजां मोनब्लाथ' पकेट मारि मारिसो जाखायो नै नायनाय दिनै दैयानो नोंखौ आंनिसिम लानानै फैबाय दे दै गांनायखौथ' आरो लोंहोखानांगोन ना नाथाय बेजों लोगोसे आंहाबो माबा मोनसे फायदा जानांगोन र' नों सोर बेखौथ' आं मिथिलालै नाथाय आंहा बन्दोबस्त जाबायलै मैनाना आरे बिचारा नों मा खालामनो फैदोंमोन आरो मा जाखो देनाय हनै आयु आंथ' नोंखौ सिनाया नाथाय नोंखौ नायनायाव ओरैबायदि नुदो मालदार नुखादोलै बेनावथ' माबा मोनसे बन्दोबस्त जाखागोन नाय नोंनि दै गांनायखौथ' आङो लोंहोबायना बेखायनो नोंबो नोंनिफ्रायबो मायबा मोनसे मोननांगोनथ' ना आंबो आरे बेचारा पकेटाव र' नायनि मा मोनो बिनिया ओमफ्राय र' पकेटाव नायनानै बिनि माखासे डिटेल्सखौबो लानांगोन आरेबा बेफोरबायदि मानसिखौ आङो लुथि जानो हाब्लाथ' सानसेयाव ओरैबायदि मालदार जानो बावला आरो बे एकदम गोथौ जायगानिफ्राय टाउनावसो थांसिगोन आङो मैना र' थाबैनो नोंनि साननाया जाफुंथों बेखौथ' माबा मोनसे बन्दोबस्त खालामनि आफानो खिन्थानि आङो र' खम थाखा मोनगोन नालै बेनावहा आरो गोजानाव दुगैनो नागिरलायनाय बेफोरबायदि टाउननि सेंग्रा जाखागोन आरो बेनाव गोगोम थाखागोन आरे दानि दिनावथ' गुगोल पे माबा माबि पे ओंखारजोब्बायना पेफोनो थेवब्लाबो फैसाफ्राथ' बेफोरावसो थायोना मबाइलावसो थायो आजिखालि थेवबो मायबा मोनसे खालामना दिरुननांगोन
आरो आंथ' ओरैनो हिगारहरनो हानाय नङा बेखौ हानाय नङा हेलौ मादै आदै माबोरै दं मा खबर हामाथो फनबो हरा माबायाबो मानसिफोराबो फैया आलासि जानो न'लै मादै समानो मिलायथारा माथो ओजों दाख्लैहायबो माइ गायबाय अखायानो गैबावासो थेवबो गायसाबनो हाबाय आरो जोंहा बिनिफ्राय थांनो सानबाबो जायालै दाबो रावबो गैयाना न'आव हस्पिटालावसो दंहैजोबो हाबाब दालाय गथ'नि गरम बन्दबो मोनबाय फैबानो जायोना साननैसोल' थानानै थांगोन बिमादैनावनो आलासिबो जाफैया माबो जाफैया जायाहाय नोंसोरजों ओमफ्राय गावालाय गावबोथ' फैया ना मादै नों जि खामानि मोनथिगौना मादै आङो फन हरनायाबो नोंनो दा बै दाख्लै आं बुंनायखौसो हरनो सानदोंमोन आरो नों सोंहरनो सानदोंमोन आङो हाबा जाबाय खामानियाथ' ओंखारखासिगोन दासो मोनथिदों नानि हाबा जाबा खामानियानो सोलाबखाया आरोबा मा बुंबावनोहाय औ मादै थेवबो आं बे दाख्लै बुंनाय आं खामानि मावग्रा नागिरनो थिननाया नोंखौ मा जाखो बेखौसो खबर लाहरदोंमोन जेन'बा आङो मोजां बेथनखौबो होगोन आरो नांगौमानि गाननाय जोमनायखौबो बायना होखागौमोन आरो सोरबा मोनोबा बेफोरबायदि ओमफ्राय नों बुंदोंमोन ना सोरबा गथ'बो दं होननानै मेट्रिक फरायफ्रामनाय मा बे गथ'आ फैयोबालाय बेखौनो लायसिगौमोन आङो जेनेबा गाव गोसोबालाय आं एडमिसनबो खालामना होगौमोन ना मादै स्कुलावहाय औहाय नानि सोंनायालाय दाख्लै खनसे सोंहैदोंमोन बिमायाथ' न'खरावबो जानो अबस्था गैथारा नालाय बुंदों आरो एसे सुबिदा होयोबालाय थांबालाय थांजागौमोन होननानै न'आव ओरैनो थास्लायस्लायनो बेथनबो होयोबा मोजाङै होनदों आरो गाननाय जोमनायबो मोजां बिदिनो मोनगोनबा न'आवथ' बिदिनो अबस्था गैथारा नालाय बिस्रा नङा माने जेबो उसुबिदा जानाय नंखाया बियो गाव फैनो गोसोबालाय जोंनावलाय आरो मा एकदमबारे आंजों लोगोसे एसे मावफानोल'सो नांगौ नालाय हारसिं हाख'वा जादों जोंहा दा बिराद खामानि बेस्थ' ओमफ्राय नोंथ' मिथिखायोना जेनेबा मादै आं खामानिफोरखौ बिदिथ' एसेबां मावामोन न'आवबा जोंहा मावग्रा दंजोबोमोन दा आरो इसोरनाव खामानि दंबाबो मावनायालाय आंबो मावो थेवबो माखौबा एखनबा हास्लाबजोबा नालाय आइयाबो बेस्थ'थार दासान्दि बेखायनो एसे हेल्पफोर मोनबा मोजां जागौमोन आरो आंहाबो ना जेनेबा बांद्राय गोबाव नङाबाबो दसे समखिनियाहा गाव जेसेबांखिनि थायो एसे रायलायफिनबावबानो जाबाय मोजाङै कनफार्म खालामदो आदै जागोन दे नानि दे आङो होमबालाय रायलायहैफिनगोन दा गाव गथ'नावबो सोंसै माने लुबैनाय थाहैनो गोसो दं गैया बेफोरबायदिबो थायो नालाय बिमायाथ' जेनेबा बुंदों थेवबो र' गावनावबो खुद सोंनोसै नों एडमिसनबो खालामना होगोनबालाय खामानिबो मावदो स्कुलावबो थांदो दसे बिदिनो न'आव थानाय बायदियानो जाहैगोन आरो ना दे होमबा दे आं उनाव खोन्थाहरफिनगोन दे मादै दे खिन्थाहरफिनबानो जाबाय आरो बुंबानो जाबाय नांगौखिनिखौ गाव गाननो जोमनोखौबो आं होबाय थाखागोन सम सम जानाय लोंनायाथ' बिदिनो जोंहा आंजों मावफानांगौ गाव हारसिं मावजोबनाङा आरो ना जोंबो मावफागोन बिदिनो आखाइ खरसा मालाबा हिनजाव मानसि नालाय देलायनोबो मानोबो लुगैयो बेफोरखौबो मोनगोन सिन्था खालामनाङा लोगोसेथ' बेथना थाखागोन दे जागोन दे न'आवलाय ओरैनोसो थानाय जाखायो बिमा बिफायाबो हानायमानि नांगौमानि सुफुंजोबनो हाखाया नालाय दे गावनि आन्थाखौ एसे गावबो मा बुङो होमबा उनाव हरफिनसै आं नानि जागोन दे होमबा मादै गरमाबो बेबायदि गरम जाथारनांगौनालै थोद ओमफ्राय फनखौनो हमारासै माथो देलै जेबो नङा थुनथुलि आं जेबो साना नों गाज्रि मोनबाबो रागा जोंबाबो आंथ' नेनानैसो थाबाय थागोन नोंखौ आंनि नैबे खालि गोसोआव आरोना जायखौ आं नोंनि थाखायल' खेवनानै दोनदों नैबे आंनि गोसोनि दरजाखौ आबा आंनो फैसा 2000 नांगौमोनहाय दङना नोंनाव दंथ'योबा रोजानै रां मानो आयै मानबा नांगौ ओंहाय आबा नांथ'गौमोन माबा एसे खरसा लायनोमोन आङो एकदमबारे आंनाव दा गैथ'थारा दखानावबो माने बांद्राय जाथ'वाखै नालाय बेंकआवबो थांनाय जाथाराखैना बख'नो आरो नोंखौबो बख' होथाराखै आं आरे बेखौलाय मा बख'नांलायबावगौ आंनाव दंथ'खायोना आयै दे लांबानो जाबाय जागोन दे आबा हरथ'दो होमबालाय औ आयै र' माखासे खरसा बायनांगौहाय जोंहा अखाफोरनि थाखायबो आं माबा मोनसे बायनो नागिरदो दा आबानि फैसाजोंनो बायसिगोन आरो आङो मोजांसो खम खुसि जाबावगोन बियो आबा बायनाय होनना बुंगोन आरोहाय ओरैनो जेनेबा थगायगोन बेखौबो थगायनाय बायदिबो जाबावलासो आबानि फैसाजों बायनो नालाय बेफोरखौथ' फिसालाया बायनो गियान गैया बेखायनो बिमायानो बायनोसै आरो जोमबायग्रा माबा ब्लाउसफोर बायगोन आरोहाय खथ' मोजां मालाय खम खुसि जाबावगोनसो बियो अखाफोरा दे लासै लासै बै पापिसुनि हिन्जावखौल' बावलांथारथोंसै ओमफ्राय अखाफोरजों एकदमबारे मोजां गोसथोलायथोंसै आंना फिसालाया सना औ सान बेवहायसो जिरायगासिनो नों
आइया फन हरदोंमोनलै फैगासिनो। फैथोंसै जोंबो थांनांगोन न' सान। औ थांनांगोनथ' र' जोंहा आगै गोदान फैदों ओमफ्राय जा खुसिनि बाथ्रा ना। दामाने आइमोन सफैबानो जों थांनोसैलाय बिसोर न'आव थाथ'थोंसैलाय। जागोन दे आं मादैनि थाखाय जोबोद खुसि। औलै आंबो आदै इसान आरो मादैनि थाखाय आंबो जोबोद हेपि बिसिनि जिउआव जे नानि गोदान फैबाय। मोनथिगौना नों सना आदै इसाना जोबोद मोजां मानसिलै गोदो आइखौ आंखौ जोबोद हेल्प खालामदोंमोन दासिमबो गोसोआव दङ आङो बेखायनो आंबो बिनि बे खुसिखौ नेनानै दंबाय थाखायोमोनलै बे मोनसे खुसिनिल' खमि दंमोन बिसिनि लाइफआव। औ सान इसोराना सानसेबाबो नायहरखायो मोजां मानसिखौ एसे लेट जाबाबो उनाव बिनि गोदै फिथाइखौ हरखायो आरो हास्थायनायखौबो माब्लाबा जाफुंहोखायो। बेनोथ' ओमफ्राय आइमोननो फैथोंसैल' फट'खौथ' नुबायमोन आङो नाथाय बारा फट' खेबनो हामा होननायखाय फट'खौ बारा खेबासैलै एसे बारा मोजां नुवासै गथ'खौ खेबज्रांनानैल' हरदोंमोन ना दादिया खेबथ'नाङा होन्दोंनो मालाय। हे गथ' मानसिफ्रालाय किउट जाखायोना बिदिनो आरोना सान जोंहा फिसायाबो बिराद किउटमोन उन्दैयाव। बोरोथो ओमफ्राय नों आंनो फट' दिन्थिनो होननाया माथो आबानि फट'खौनो दिन्थिथारासै उन्दैनि फट'खौ नायगौमोन आङो माबायदि नुयोमोन। दे जागोन दे आंनाव दंखायो फनाव सेभ गैया जेनेबा न'आव गारबोदोंमोनलै मालाबा थांनाय जाबा लाना फैगोन आङो। अके दे। ओमफ्राय सान आंना मादै सासे दं आरो जोंहा गामियाव बेनाव सासे हेल्पार नागिरनो खोन्थादोंमोनलां जोंहा न'नि थाखाय खामानि मावग्रा आरो इदिनो। हेल्पार मानि गोनांथि जोंनोलाय न'आवलाय जेन'बा खामानि मावग्रानि गोनांथियानो दं मा? गैया जाबाय सान इसेबां खामानि नुवाखै नोङो मावबाबो जोबा आइयाबोथ' मावो मावनाया थेवबो रेसान गैखाया माथो ना आंबोथ' बिदि मावबाय थाफायामोन नालाय एसे उसुबिदा मोनदां बांद्राय गोबाव नङाबाबो दसे समखिनिया। खै मा खामानि मावग्रा हेल्पार नांलायगौब्रा नोंबा हाखागोन ना लासै लासै एडजास्ट जालांबानो जाबाय दा माथो जानो दे एसे उसुबिदायालाय दा गोदान सोदान मोनखागोन ना उनाव गासिबो एडजास्ट जालांगोन दे जेबो मोननाय नङा नों बेफोर खामानिखौ आइयामब्रा गोदोनिफ्रायनो मावबोयो। थेवबो आइया जाबाय गोदोनि मानसि नाथाय आं दानि मानसि बांद्राय हाजोबाहां बेफोरखौ। थ' मालदानि फिसा नालाय गावहा बेखायनो सिगाङाव न'आव गासिबो खामानि मावग्रा दंमोनथ' दा जोंहानाव खस्थ' मोनदोंना। माखौबा बिदि जायो आरो जेनेबा मावनायाथ' मावनांखायामोन आं न'आव थेवबो जेबो नङाना सान मावग्रा सासे मोनबा मोजांसो जागोन जोंहाबो। ओमफ्राय मोनगोन नालै दानि दिनाव। मोनो मेरला दङथ' आरो खायफा न'खराव उसुबिदा थानायानोथ' फैखागोन ना दा मादै नायनायानोथ' बेनो दा न'खराव एसे प्रब्लेमनो बेखायनो थाफैनो ओंखारदो मोजांसो ना जोंहाबो मोनबोलालाय। गोबां दङलै बेबायदि मालाय थाग्राया थाखायो दा जेबो टेनसन लाना नोङो आं नागिरबाय थागोन मोननायाथ' मोनबायानो मोननाय बायदि दा गथ'आ जुदि राजिब्लानो फैगोन आरो नों जेबो उसुबिदा जायाबानो जाबाय दे। दे दसेखिनि आङो जेबो उसुबिदा मोनालासे थाबायानो नाथाय आइ आफा आबै आबौआसो मा बुङो बिसोर बारा सुखुवाना गुबुन मानसिखौ न'आव सोनानै दोननो बेबायदि। आरे बेलाय मा सिखाव खावगोन ना मागोन बेलाय जोंहानाव हेल्प खालामनोल'सो फैगोन आरो फुरा डिटेल्स लाखागोन आं बबेनि माबायदि केरेक्टारफ्रा आंबो ओरैनो जानला मोनलाखौ लाबोआना आंबोथ' एसेबां बुजिनो रोङि नङाना सान टेनसन लानाङा नों। अब्लाबो खेबसे आइनाव सोंजागौमोनदां। इट्स अके ना सान आइनावलाय मानो सोंलायनांगौ आंसो लागोन दा आइमोना जेबो उसुबिदा जानाङा आं रुमखौबो माबा मोनसे एडजास्ट खालामना होगोन दे टेनसन लानाङा नों। दे होमबालाय ओमफ्राय नै खोनासं दा आइमोन सफैबानो जों दसे थाना ओंखारलांगोन दे नों एसे रेडि थाखाबानो जाबाय आरो थांनाय समाव एसे माबा लेट माबा माबि खामानि बेफोरबायदि दाजाखा बायोलै आं लेटबा। दे जागोन। जाबाय दे बै थाग्राया जुदि थाफैबानो जेबो टेनसन गैला। हेलौ सनामोन नै दिनैसो फैलायबाय मेहेरा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै नांदों फोरमायहरलायदो आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट हरनो बावबानो जाबाय दे सनामोन दे दिनै अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जालायबाय आरो दे होमबा लोगोफोर लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला नेनानै थाथ'लायदो बयनिसिमबो मेहेरनिफ्राय लाभ इउ बाय बाय दै सनामोन दै लोगो मोनसिगोन गाबोनफोर।